खुलुमबाय। थांनाय 30 आगष्टखालि आङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरिनि बिनिनो रिजाइनेसन लेटार आं होखांबाय। आं दिनै नुनो मोनदों जे जोंनि चिरां जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि महिदुल इस्लाम, लोगोसेनो जिल्लानि लेङाइ आफादगिरि लबेन बसुमतारी बिथांमोनहा आंनो 16 सेप्तेम्बरखालि मोनसे एक्सपेल खालामनाय लेटार आं बेखौ मोनदों। आङो बाहाय जोबोद दुखु मोननाय आरो आङो सोंखारिनो आं लुबैदों जे बबे संबिजिराव बेबादि रिजाइनेसन होखांनायनि उनाव एक्सपेल खालामनाय बेबादि दङ। आं बेखौ जोंनि बै रिजाइनेसन लेटार हरग्रा आरो ससियेल मिडियायाव फोसावग्रा बिथांमोनखौ आं सोंनो लुबैदों। आङो खोब बेखौनो बुंनो लुबैदों जे रिजाइनेसन होखांनायनि उनावबो एक्सपेल खालामनाय आं बेबादि माब्लाबा नुफेराखैमोन। बियो निसय दोलोनि संबिजिराव गैया होननानै आङो बुंगोन। आङो बेखौनो सरजाबनानै आङो जोंनि ब्लकनि दैदेनगिरिफोर जायफोर दङ, प्राइमारिनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ, दा बे बिथांमोनखौबो आङो दिनैनि नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों आं फोसावनो लुबैदों जे आं दिनैहाय नुदों जोंनि जायफ्रा ब्लकनि दैदेनगिरिफोर जानानै दङ, पेरेन्टनि, इयुथ्सनि, उइमेन्सनि, जायफ्रा जोंहा प्राइमारिनि जोंनि आफादगिरि, गाहाय नेहाथारि आरो दैदेनगिरिफोर जानानै दङ, दा बे बिथांमोनखौसो आङो खावलायनो लुबैदों। आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ आङो आंनि साननायखौ आं फोरमायनो लुबैदों जे बिथांमोनखौबो दिनैहाय जोंनि जायफ्रा दिनै मावगासिनो दङ, बै बिथांमोनहाबो दिनैहाय जायगा गैयि बादि आं दिनैहाय नुनो मोनदों। दिनै जायफ्रा गोदानै फैनाय, बै गोदानै फैग्रा मानसिफ्रासो दिनैहाय थाखानाय जोंनि जायफोर दिनै बिबानगिरि दंमोन, बे बिबानगिरिफोरनि मासिखौ लानानै सोलिनो नागिरनाय आं बेखिनिखौ नुनो मोनदों। दा बेबादि जायोबा जायफोर दिनैहाय मावगासिनो दङ, बै मावबाय थानाय दैदेनगिरिफ्रा निस्सय मासि गैयि जानानै थागोन। बिबानगिरि जानानै दङब्लाबो बिथांमोनहा भेलुलेस जानो थांगासिनो दं नामा, आं बेखौसो दिनै बुंनो नागिरदों। आं आसा खालामगोन, आङो दिनैहाय नुगासिनो दङ बिसायख'थि फोसावनाय समाव जोंनि जायफ्रा दिनै ब्लकनि दैदेनगिरिफोर जानानै दङ इउपिपिएलनि, जायफ्रा दिनै प्राइमारिनि दैदेनगिरिफोर जानानै दङ इउपिपिएलनि, दा बिथांमोनहा गोजामफ्रा उनाव थानानै गोदानफ्रासो सिगाङाव जिरायनानै बेबादि मोनसे केम्पेइन खालामनाय, फोसावदिंनायखौ आं नुनो मोनदों। बेखौनो खावलायगोन, दिनै बिथांमोनहा बेबादि जुदि जायो, इउपिपिएल दोलोनि थाखाय गिदिर मोनसे खहा जागोन। आरो इयुनाव जाय बिथांमोनहा दिनै दोलोआव फैनानै दिनै गोहोनि मोनसे बिथांखि लानानै खामानि मावनो नाजादों, गोहोखौ लानानै खामानि मावनो नागिरदों, बिथांमोनहा निस्सय फैबाय थानाय समाव दिनै ब्लकनि दैदेनगिरिब्लाबो बिथांमोनहा ब्लकआव दैदेनगिरि जानानै थानाय नङा। प्राइमारियाव दैदेनगिरि जानानै दंब्लाबो प्राइमारियाव बिथांमोनहा दैदेनगिरि जानानै थानाय नङा। आरो गोबां बेबादि बिबानगिरिफ्रा बे बिबाननिफ्राय गोजानाव थानांगोन, आं बेखौ नुनो मोनदों। दा बेनिखायनो आं आसा खालामो जाहाथे बै बिबानगिरिफ्रा जाहाथे सांग्रां जानाया मोजां, जाहाथे गोदान बै बिबानगिरिफ्रा फैनानै नोंथांमोननि जाहाथे मासिखौ सेनो हाया, नोंथांमोननि मासिखौ जाहाथे गैयै खालामनो हाया, बिनि थाखाय निस्सय सांग्रां जागोन होननानै आङो बयखौबो जोंनि बिबानगिरिखौ आङो गुरै खावलायगोन। आङो दिनै फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि 14 नं चिरांदुवार समस्थियाव जोङो मोननै दोलो, जेरै बिपिएफनि हाग्रामा महिलारि आरो इउपिपिएलनि खाम्फा बरगयारि, बे मोननै दोलोनि गेजेरावनो जुजिलायनाया जागोन। आरो जोङो दिनैहाय नुनो मोनदों दिनै जायफ्रा दिनै गावनि माखासे देरहानायखौ लानानै जेरैबायदि फोसावदिंनाय खामानि मावगासिनो दङ, बे खामानिफ्रा सोलिलायदों। आरो बिनि गेजेरावनो निस्सय जोङो दोलोखौ लानानै गोबां माखासे दान्थे बिदिन्थियाबो जायाखै नङा जादों। आङो एक्सपेल जाखांनायनि उनाव, आङो रिजाइन होखांनायनि उनाव आंनि सायाव गोबां बेबादि हेरेसमेन्ट होनाय, हाराहास्ति होनाय बेखिनिखौ आं नुनो मोनदों। डक्टर संग्राम ब्रह्मखौ लानानै आरो बिरदाव मुसाहारि आंखौ लानानै गोबां बेबादि ससियेल मिडियायाव जोंनि सायाव हुमखि होनाय, गावथारनो नागिरनाय, बुथारनो नागिरनाय बेबादि थासारिखौ आं नुनो मोनदों। आंनि न'आवबो साननैसो दर जोखावहैनाय बेबादि थासारिखौ खालामदों। आंनि लांगोनायाव खिनानै गारबोनाय बेबादि थासारिखौ आं नुनो मोनदों। बेयो खोब दोलोआव जाथावै मोनसे थासारिमोन। बेबादि थासारिखौ जों लुबैयाखैमोन, नाथाय बेबादि थासारिखौ जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा खालामाखै। दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिनै फेरेंगानि माखासे सेला बेला नेता बिथांमोनहा। दिनै खाम्फानि माखासे सेला बेला नेता बिथांमोना बेबायदि खाजर खलाबखौ दिनै खालामगासिनो दङ। बेयो खोब दुर्भाग्यजनक, बेयो सोंखारि जाथाव, बेयो खोब लाजिथावना। राजखान्थिखौ लानानै बेबायदि खालामनाया आरो बिसायख'थिखौ लानानै बेबायदि खालामनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव आरो लाजिथाव। दिनै बिसायख'थिया मोनसे फोरबो बायदि। बे फोरबोखौ फोरबो बायदि मावनानै देरहासार खालामलायनो हानायासो जोबोद जोंनि थाखाय गोनांथार। गणतन्त्रनि बे खान्थिखौ बुजिलायनानै जों जुदि खामानि मावनो हायोबा रायजो राजाया निस्सय गावनि साननाय बायदि, गावनि लुबैनाय बायदि जोङो भटखौ होनो हागोन आरो फैबाय थानाय समाव मोनसे मोजां सरखार जों मोननो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। आंनि 14 नं चिरांदुवार समस्थिनि फारसे खावलायनाया बेखौनो खावलायगोन, जाहाथे जायफ्रा दिनै जोंनि समाजनि थाखाय गनायजाथाव जायाखै, जायफ्रा दिनै संबिजिरनि फारसे गनायजाथाव मावनो हायाखै, दोलोनि बारगा खामानि मावगासिनो दङ, बै मानसिफोरखौ जोंहा बिजिरनायनि सम जादों। जोंनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे थिग मानसिनो, जाहाथे इयुनाव बै मानसिफ्रा मोजां खुंथाय लाबोनो हायो, बयनिबो थाखाय मोजां खुंथाय बिथांमोना गायसननो हायो, बे फारसे नोजोर लाखिनानै गाव गावनि बेसेन गोसा भटखौ निस्सय होगोन, आं बेखौ मिजिं खालामो। मानसिखौ लाफालाबाय।